सानसी खोला सोरां होबाय खोमसि आं। Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनो थाखाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय आंहा दिनै बेरायहैनो नागिरलायबाय आरोना। ओमफ्राय नोंसोरनोबो खोन्थालांबानोसैलाय आं बहा थाङो। अब्ला नायबाय थादो भिडिअखौ। Difference solo iman difference no na. Nay rồi. Anh hôm nay nóng bằng chân đạp. Ma. Nước chân đạp. Này vì có lán này đứng ra này. Thà đến con có lán này. Anh phải. Model to mari sabadi se apne. Jami lainan la de laiba. दखानावहाय जि माल बायनो नागिरदों आरोना जोङो माबानि दमासि मागोनि थाखाय बेयावनो मा नांगौ मोनजोबखायो आरोना। ओमफ्राय आङो किटचेननि थाखाय नैबेखौ लानो नागिरदों, बेखौ नङा आरोना, बेबायदि नायदों। मा होनोमोनलाय बेखौ पुरि जानो नागिरदों नै। मा ए पर'टासो होनो, पर'टा गोसोम जानोसै आरो नों आंखौ नायबाय थादो, आं जानोसै। फैनाय बिदि जानो मोनाखै, गोसोखौनो मोजां मोनदों। नांजोबबाय हनै जोमग्राया। गोदान लाबोनायाव जों ओंखाम संनो नायबाय आरो नै माबायदि जायो। दिनै ओंखाम संनाय नायदों आरोना जोंहा नै इदि जोंबाय।